गस्लाखौ मानो मैला मैला गाननांगौ एसे मोजां गान होननानै बुंदो आरोना। न'आव गस्ला गोदान गोदान गाननो हानो मालायफोरबायदि आदा नुकुल नोंबो बोरायसिगोन होनबानो। बोरायो गासैबो बोरायो। मा थिग गाबोन सबनेनि गेजेराव नोंसोरबो बोरायजोबगोन। नोंनि एक्स जिबा हाबा जाबाय नामा ब्र? नै दुइ मानि आधा टाइमाव थांबायनोखा। बेफोर न'फोरखौ पुरा गोलाव सेफायजोबखासिगोन। गाले पेन्डेलनि खामानिखौ आरामसे मावसिगोन आरोना। स' गाइस दा नै खामानि मावना दसे समाय जिरायथ'बाय। दा दसे समाय रेस्ट लाबाय। दिनै बिराद खामानि मावबाय ना दै गाइस। ओमफ्राय नै सानैसो मानसिफोरा कमेन्ट हरदोंमोन। उपाय गैया आंथ' बुंखादों नोंथांमोननि कमेन्टखौ खेबसे खेबसेबाबो आङो बुंगोन होननानै। दा गाइस दा फार्स्टआवनो नोंथांनाव कमेन्टखौ नागिरना लादो। नोंथांमोना नैथिंगालै नै कमेन्टआ बरिया फैना दोङो। बिराद दुखु नांथावना कमेन्ट फैदो आरो ना गाइस। दा मा खालामनो कमेन्टजों आं नोंथांमोननाव कमेन्टखौ खेबसे खिथानि नै इथिंगालि नायनो हागोन नै माबायदि कमेन्ट होदो। बिराद दुखुनि माने गस्लाखौ मानो मैला मैला गाननांगौ एसे मोजां गान होननानै बुंदो आरोना। नायनो हागोन नै उपाय गैया नै उपाय गैया। न'आव गस्ला गोदान गोदान गाननो हानो मालायफोरबायदि न'आ गस्ला गोदान गोदान गाननो हानो मालायफोरबायदि जोंनिया सोलियो पुरुना गस्ला मैला गस्ला दोनो जिलालाबाबो सलिगोन। बेसे आरो खामानि मावबाय थानायाव गस्ला गोदान गाननो हानो। उपाय गैया सलियो बिनो जोंनिया भाइमोन सलियो जिलाबाबो मैलाबाबो जोंनिया सलियो भाइमोन। उपाय गैया मा कमेन्ट हरो। ओमफ्राय इथिंगालि नायनो हागोन नै इथिंगालि नायनो हागोन नै नोंथांमोना। ओमफ्राय इथिंगालि आंबो थांथारगोन दै आदा हाबायाव इन्जय खालामहैगोन फ्रम बाक्सा। बरिया बरिया कमेन्ट हरदो। थेंक इउ। गासैबो इन्जय खालामनांगौ गासैबो फैनांगौ नङा होमबा। ओमफ्राय इथिंगालि नोंनि रावखौबो आदा जेम्सनि बायदि खोनामारो। लाभ फ्रम कार्बि आलं। बरिया बरिया फेमिलि दं आंनिया कार्बि आलंआव। जोबोद मोजां नांदो आरो ना गाइस। बरिया बरिया कमेन्ट हरदो गाइस नोंथांमोना। ओमफ्राय बिदिनो गासिबो कमेन्ट हर। दा आरो नै फुंनि टाइमाव भिडिअ होदोंमोन नालाय गुड मर्निंबो हरदो। ओमफ्राय आदा नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आदा अरायबो। आदा आखाइयाव मानो बिदि गानदों अन्नानै खोन्थाहर प्लिज लाभ फ्रम जिथुबा नैखो होनो आरोना गाइस। एक्सुवेलि गाइस मानो होनना बुङोबा जों गिदिंथिंबाय थानाय मानसि नङा होमबा। दा इदिनो बेफोरो खाथि खाथिया बहुत मानसियानो इउस खालामो। गोदोर गोदोर मानसिफोरा बहुत इउस खालामो। एक्सुवेलि नांगौ जायो मानो होनना बुङोबा मानसिनि नोजोर नाङो बायदिसिना बेनि थाखाय बेफोरखौ माने इउस खालामनो गोनां जायो आरोना। खाथियाबाबो आंहा मोनसे बिसास दङ। बे बिसासनि थाखायनो लायो आरोना। हाग्रा थैनाय मुलि सारना हो साफा जाजोबगोन बेनो। हाग्रा साफा खालामबाय थादों नालाय बेनिखायनो हाग्रा साफा खालामनायनि मुलिखौ होननानै बुंदो आरोना। ओमफ्राय इथिंगालि नायनो हागोन नै मोजां दे आदा थेंक इउ एकदम आदा नुकुल नोंबो बोरायसिगोन होनबानो। उपाय गैया बोरायो गासैबो बोरायो। मा थिग गाबोन सबनेनि गेजेराव नोंसोरबो बोरायजोबगोन। थाबाय थाया मोनसे टाइमानो गासैबो बोरायो। आंथ' बोराय जामारसिगोन नङा होमबा। बोराय जामारसिगोन होनबाना। एसे इन्टारेस्ट नांदो आरोना गाइस नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै। ओमफ्राय इथिं बुंदो आदाया किउनि भिडिअ लाबो फ्रम गहपुरनिफ्राय मेसेजनि भिडिअखौ लाबोनो होदो आरोना। ओमफ्राय इथिंगालि दोङो नै भाइ हाबानि भिडिअखौ लाबो आरो बाजैखौबो देखायनो। थेंक इउ देखायगोन बस दा नोंनिनो दिनसैनो एखेबारे नोंसोरनिबो दिन फैगोन टेनसन गैया। गासैनिबो दिना फैयो आरोना गाइस टेनसन गैया। ओमफ्राय इथिंगालि दोङो आदा नोंनि हाबायाव आं गान खननो थांगोन होनना बुंदों आरोना। जिथुबा आदा नोंनि हाबायाव गान खननो थांगोन होनना बुंदों आरोना। अके सावरि लाना मावदो हारसिं मावनाङा होननानै बुंदो आरोना गाइस। नैब्र' सासेया मावगोन लासै मावगोन र' आरो साननै साना मावगोन दा ओरैनो
नर्मेल खामानिखौसो मावबाय थादों हेभि खामानिखौ मावाखै साननैसो थानानै मावगोन ओमफ्राय बरा कमेन्ट फैदो आरो ना गाइस ओमफ्राय टिंगालिनो नाजानो नोंथांमोना आं थांगोन आदा फ्रम दारांनि होनना बुंदों आरो ना गाइस नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय टिंगालिनो गसाइगाव फैबानो जाबाय ब्र आदा नोंनि हाबानि बाजिदा बेसे प्लिज अननानै भिडिअआव खोन्था होनना बुंदों आरो ना जिथुबा हाबानि बाजेटआ बेसेबां प्लिज अननानै भिडिअआव खोन्था होननानै बुंदों आरो ना ब्र'आ जागोन लासैनो नोंथांमोना मिथिगोन बायखांनायनि उनावसो मिथिगोन बायखांनायनि उनाव मिथिगोन नङा होमबा हाबाया बायखांनायनि उनावसो मिथिगोन ना ओमफ्राय टिंगालि नायनो हागोन नै हाबानि खामानि मावग्रा नांगौबा आंबो थांगोन ब्र होनना बुंदों आरो ना सना बर'आ जागोन ब्र जागोन नोंथांमोननि सापर्ट गासैबो सापर्ट होदों ओमफ्राय बिदिनो जोंनि टिकेजुलिनि मेहेर आदाया पुरा इन्टारेस्टेड जाया मोसानायफ्राव एक लिंहरथार होनना बुंदों आरो ना माने एक मेहेर आदायाथ' मोसानायाव खाथ्राखा नोंथांमोना मिथिखायो मेहेर आदाखौ ओमफ्राय टिंगालि दोङो नै हाग्रा थैनायनि मुलि होनाखौ खनसे फ्रम इखौ दयनो बुंखाबाय आं हरिसिंगा ना ओमफ्राय इयाव दोङो नै हाग्रायानो रज'फिनजोगोन बे मास मोनथाम बा मास मोनब्रैनि गेजेराव हाग्राखौ माने मास मोनथाम मास मोनसेनि गेजेराव दानस्रांजोबनो होदोंमोन आरो ना जिथु रज'फिनगोन होननानै ओमफ्राय दा ओरैनो बाय साफा खालामना दोनजोब्बाय उनाव आरो बाय मावबाय थाबानो सेस जालांजोबगोन बेफोरो ओमफ्राय टिंगालिनो हागोन नोंनि एक्स जिबा हाबा जाबाय नामा ब्र होनो आंनि एक्स जिबखौ हाबा जाबाय नामा होनना बुंदों आरो ना एक्स जिबफोराबो आंनिया हाबा जागोना जायाखै आं मा मिथिगो दा आं माबायदि बुंगोन दा हाबा जागोना जायाखै आंथ' जेबो मिथिला एखेबारे आं जेबो मिथिला बेफोरखौ हाबा जानाय जायो आं खबर लाबाय थाया सोरबा एक्सआ हाबा जादो सोरबा वाइआ हाबा जादो आं बेफोरखौ आं मोनाव लाबाय थाया एक्स माने एक्स गैखाला इयाव आं एक्स जाय मानसिया खेबसे एक्स जायो आं इफोराव मोनाव जानाय माने आं इफोराव गैखाला सोरबा हाबा जाहैदो सोरबा थैदो सोरबा माथिं मा जाहैदो बेफोरजों जेबो मेटार गैला आरो ना माने आंनिया बास बेनोसै ब्र एड्रेसखौ खनसे मोजां फोरमायना होदो होनना बुंदों आरो ना के बर'आ बिदि बुंदो दा जोंनि एड्रेसखौथ' दा आं जोंनि गामिखौथ' बयबो मिथिजोबखायो आंथ' बुंबाय थाखादो दारखुसि होननानै जोंनिया दा नोंथांमोना फैबानो इन्सटाग्रामाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय आङो वाट्सएपाव कन्टेक्ट नाम्बार लालायबाथाय सेयार खालामना हरगोन लकेसनखौ टेनसन गैया गिनांगौ गैया आन्दाया स' गाइस दा बाखि आं केमेराखौ एसे गोजानाव दोननानै गासैबो भिउखौनो आं नोंथांमोननो देखायजोब्बाय दा नायनो हागोन नै गासैबो जायगायानो साफा जाजोब्बाय आरो ना गाइस जेनिबो माने टेनसन गैला दा बर्थमान बाखि नैबे फुलफोरखौल'सो माने सेफायनो लागा दङ आरो ना दानस्रायनो लागा दङ आरो ना माने थ' बाखि नोंथांमोना जिखिनि नुदो दा बाखि जिखिनि भिउखौ नुदो पुरा गासैबो साफा जाजोब्बाय बेनिफ्राय बाखि ओइथिंगालि जिखिनि माने फुल बिफांखौ नुदों ना बेखिनि फुल बिफाङा साफा जाबानो कमप्लिट जाबाय आरो ना गाइस सेथ्लानि खामानिया ना दा बेखौ सेथ्लानि खामानिया कमप्लिट होननानै साननानै लाथ'दो बेखौ आङो लोगोफोर लानानै साफा खालामजोबगोन आरो ना गाइस बाखि जेबो मावनांगौ गैला हाग्राफ्राबो गुटाइम माने साफा जाजोबखाबाय आरो ना गाइस नङाबा बिराद लेथ्रा नुयोमोन बाखि दा मोननैल'सो खामानि दङ सेथ्लायाव बाखि नैबे फुल बिफांखौ दानस्लायनानै पुरा बेखिनिखौ गोलाव माने गारनांगौ ओमफ्राय बाखि नैबे बाथौनि फुल दंफांखौल'सो दानस्लायनांगौ बाखि अब्लानो खामानिया जोबजोब्बाय आरो ना मा बुङो लोगोफोर ना दा गोबां मानसिफ्रानो फैनो होनबाय थादोंमोन आङो मथ'थ' आरो नैबे जुलाइआ थांबाथाय आगस्ट'नि गेजेराव आङो सानैसो लोगोफोरखौ खामानि मावनो लाना फैगोन बेनिफ्राय जोंनि गामिनि जमा लोगोफोरदोबो आरामसे मावफासिगोन आरो ना नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था बाखि दा ओरैनो सावरि ला बायदिसिना ला होननानै बुंबाय थादों खिन्थु दा सावरिनि जेबो गोनांथि गैथ'वा मानोना बुङोबा हाबाया आरो एसे टाइम दंबावो नालाय आं बुंखादों नालाय नै 2 मानि आधा टाइमाव थांबायनोखा ओमफ्राय दा मानसिफोरा फैनो होननानै जाबाय थादो खिन्थु आधा थांबाय आरो आधाखौ खाननैसो नेथ'दो होमबानो धर्ज हम अब्लानो फैनो हागोन आरो ना जेबो टेनसन गैया दा बाखि जेबो नंला बाखि बेखिनि खामानिया गथे कमप्लिट जाजोब्बाय बेनिफ्राय ओइ बे खामानिया एसे खामानि मावनो लागा दङ नोंथांमोना एसे देखायनि ना उफाय गैयालै जोंहा बहुत गोरिबखा नोंथांमोना मिथिखायो आं ब्लगाव खोलाव खोलि खिथिजोबखायो माबायदि नङा नोंथांमोना मिथिजोबखायो जोंहा माबायदि बहुत गोरिब मानसिना जोंखौ मिथिखायो बयबो गामियाव आरो ना बाखि नाय माबायदि बेखिनिया साफा जाबायना फुल गिदिर दानफायनानै बेनिफ्राय बैनि
नैबेखौ दानफायनांगोन नै ना बेखौ दानफायनांगोन दा इदिनो लासै खामानिफोरखौ मावनांगोन खेबसेयावनो न'आव उखा मुखा हानो नङा होमबा लोगोफोर दा नोंथांमोनाबो मिथियो नङा होमबा जों दा बिदिनो माने सोलियो जिखिनि हायो खस्थ' मस्थ'बाबो जों न'खराव सोलियो दा जोंहाथ' बहुत दुखिया बहुत गोरिब आंथ' मा बुंनो नङा होमबा नोंथांमोना मिथिखायो जायफ्रा आंनि इउटुब चेनेलखौ फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय नायदोंमोन नोंथांमोना मिथिखायो आङो माबायदि दिनियाव लासै देरबोदों आरो माबायदि जादों मानोना बुङोबा एसे फिसानिफ्रायनो माने ब्लग भिडिअ सावनाय स्टार्ट खालामदों नालाय ओरैनो दोङोमोन मोननै मोनथाम चेनेल ओमफ्राय बिदिनो डिलिट जालांदो डिलिटथ' जायाखै आंनो माने अफ खालामदो ओमफ्राय नैबे नुकुल इउटुब चेनेलावसो आं साक्सेसफुल जादों आरो माने बाखि बेलेग इउटुब चेनेलाव साक्सेसफुल जानो हादियासै दा जियानो जाया मानो नोंथांमोना आंनि खामानि मावनायखौ नायनानै गोबां मानसिफ्रानो सापर्ट होदों आरो गासैबो मोजां कमेन्ट हरदों बेनि थाखायनो गासैखौबो आंनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय जाबाय बास नोंथांमोना बिदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाब्लासो मिथिगोन जि आपडेटखौ मोनगोन जिथु माला मा जायो माला मा खालामो आपडेटखौ मोनगोन बेनिफ्राय हैद आया मा बेरेलिलाय बेरेनो हरनो होसोसिगौमोन बेरेया हाबा जागोन नङाब्रा बेरेयाबो हैद ओमफ्राय गाइस मा होनना बुंदोंमोन आङो दा सानैसो मानसिफोरा पेन्देलनि खामानिखौ आदा आं रोंगो आंनो मावनो हो आदा बक्सनि माइकखौ आंनो भारा हरो आंखौ लां बिदि होननानै बहुत मानसिफोरनो आंखौ इन्सटाग्रामाव मेसेज हरदो खिन्थु फेसबुकाव सासे सानैल' इन्सटाग्रामाव बांसिन हरदो बेनिफ्राय आदा नोंनि फन नाम्बारखौ हर होननानै बुंदो ओमफ्राय आङो इन्सटाग्रामाव फन नाम्बारखौबो हरबाय ओमफ्राय दा फन नाम्बारखौ हरनायजों लोगोसे ओमफ्राय वाट्सआपावबो कन्टेक्ट खालामबाय आदा आङो नैदि हाबायाव नोरै डिजाइन खालामो होननानै आंनो फट'खौ हरबाय ओमफ्राय आं नायबाय ओमफ्राय बै सासेयाबो आंनो फट'खौ हरबाय आदा हाबायाव नोरै गोदै डिजाइन खालामबा बिदि थांगोन बिदि मागोन जोङो उमुक उमुक जागानि होननानै बुंदो दा जेसांनो हायो आंनि इउटुब नायनाय फेमिलिफ्रा गोबां खामानि रोंजोबगो उमुगा इ खामानि गासैबो आखाइनि खामानिखौ रोंजोबगो आङो मिथिबाय आरोना आन्दाजाव मानो होनना बुङोबा इन्सटाग्रामाव मेसेज हरनायाव आंखौ ओरै थोरै रोंगो होनना गासिबो गावनि सिनायथिखौ होनानै लाजोबदो दा मोजां नांदो आङो दा नायनोसै हाबा खाथियाव मा खालामनाय जाया आरो आंनि लोगोआबो रोंगो आरो खाथिनि लोगोफोराबो इफोरनि खामानिफोरखौ रोंगो ओमफ्राय दा मा खालामनाय जाया हाबा खाथियावसो आङो खामसिगोन आरोना थ' नोंथांमोना गासैबो सापर्ट होबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि अननायावसो आङो नोंथांमोननो भिडिअखौ होबाय थागोन आरोना नोंथांमोना सापर्ट होबासो आरो भिडिअखौ जेसेबां हायो गोलाव होनांगो ना गुसु होनांगो नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आं माने भिडिअखौ जिखिनि गोलाव होनांगो आरो जिखिनि भिडिअखौ गुसु होनांगो नोंथांमोना कमेन्टआव खिथा खै मिनिटनि आङो भिडिअ होनांगो नोंथांमोना खिथा जाहाथे नोंथांमोनाबो बरिं जाया जाहाथे बरिं जाया थ' जिखिनि भिडिअ होयो नोंथांमोना गासिबो भिडिअ कमेन्टखौ हरनो दाबाव गासैनि कमेन्टखौबो आङो नायखायो नोंथाङाथ' मिथिखायो नङा होमबा दा बाखि आं दा दिनै जेबो मावथ'ला दहाय फुङाव एसे मावबाय दा बेलासि टाइमाव जेबो मावनांगौ खामानि गैथ'वा दसे रेस्ट लाबाय थागोन दा बाखि न' उनथिंगाले साफा खेबसेयावनो खामजोबखासिगोन बेनिफ्राय एखेबारे मावथ' खाला खाननैसो रेस्ट लाखासिगोन बेनिफ्राय हाबा खाथियाव आरो खेबसे साफा मावजोबखासिगोन बेफोर न'फोरखौ फुरा गोलाव सेफायजोबखासिगोन ओमफ्राय सेफायखांनायनि उनाव ओमफ्राय इथिंगाले पेन्देलनि खामानिखौ आरामसे मावसिगोन आरोना इ न'खौ सेफायखांनायनि उनावसो पेन्देलनि खामानिखौ मावनो हागोन आरोना अब्लासो बेसेबां गोलाव बेसेबां गुसु माने एसे सुनो हायो आरोना थ' गासैबो इन्सटाग्रामाव मेसेज हरबानो जाबाय आरो मायबाफोर सोंनो लागा दङब्ला नोंथांमोना आरामसे कमेन्टआव सोंबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसे किउनि भिडिअ लाना फैबाय दहाय फुङाव जिखिनि भिडिअ होनायाव जायफ्रा कमेन्ट हरदोंमोन कमेन्टखौ आधा आं दानो किउनि भिडिअ लाना फैबाय ओमफ्राय आधा कमेन्ट दंबावोमोन ओमफ्राय इथिंगाले निफ्राय फैनानै नैबे सेथलाथिंगाले एसे ब्लकखौ लाबाय आरोना थ' गासिबो सापर्ट हो बास नोंथांमोनाबो कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय गाइस अके थ' होमबा दिनैनि ब्लगआ इयावनो आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो बेसेबां गोलाव ब्लग होनांगो नोंथांमोना कमेन्टआव खिथाबानो जाबाय